खुलुमबाय। दिनैनि दिनाव साफ्रोमबो मानसियानो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय आरो गावबा गावनि जिबनखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन खालामनो थाखाय साफ्रोमबो मानसियानो खामानि मावदों आरो बेनि गेजेराव सोरबाया गाज्रि खामानिबो मावदोंबो जानो हानाय। दाखालिबावै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे सेंग्राया गावनि गोसो थोनायखौ मोनैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मानि थाखाय फोजोबना लानाय बेखौ जोङो मोजाङै मोनथिनानै मोनासै। बिसोरनि गेजेराव मा काहानि दङमोन। दा बेखौ लानानैनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोबनायाव एसे बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनैनि दिनाव बे जुगाव गोसो थोनायनि थाखाय, गोसो थोनाया गारनायनि थाखाय थैनांगौ नामा ना थैनाङा? खोनासं भिडिअखौ। बिनिफ्राय जोङो दाखालिबावै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो जोङो भिडिअआव नुनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय सासे सिख्लाया, समायना महरनि सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राखौ गोसो थोनानै मोजां मोननानै बुथारजानाय आरो सेंग्राखौबो पुलिसा हमनानै लांनाय। दा हमनानै लांनायनि उनाव सानबेसे जेल जागोन, माला गगोन, थैजासिम जेल जागोन नामा? थैखांनायनि उनाव सोरबा मोनथिगोन? मोनथिया। थैखांनायनि उनाव सानबेसे जेल जागोन बे। बेनिखायनो जोंनि लाइमोनफोरा बुजिनांगोन। नों थैना थांखांनायनि उनाव, बुथारजानायनि उनाव आथिखालाव सासे मानसिया खैदिन जेल जायो बेखौबो मिथिनांगोन आरो सोर नांबाय थागोन। दा जियानो जा जों बेखौबो नुनो मोनबाय। दा आरो उल्था काहानि क'क्राझाराव बर' सेंग्राया गुबुन हारिनि सिख्लाखौ हाबा खालामनानै जों दा नुनो मोनदों बिमानि बुंनाय बायदिब्ला गावनि हिन्जावानो बायदिसिना होनानै बेफोरबायदि खालामदों। नांलाय खमलाय जाखाबाय थायोमोन। जोङो फेसबुकनि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय जोङो डाइरेक्ट बुंनो हाया। नाथाय सासे बर' सेंग्राया गुबुन हारिनि समायना महराव हाबा खालामनानै बबावबा लोगो मोननाय, बबावबा साख्रि मावोमोन, बबावबा मा खामानि मावोमोन, हाबा खालामनानै दिनै सासे बर' सेंग्राया उल्था काहानि। गोबां सिख्लाफोर थैबोबाय गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोननानै, गोसो थोनानै। सोरबाया गावनो गाव थैदो, सोरबाया बुथारजादो। जों गोबां नुबोबाय। सोरबाया होखारजादो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां मोनलायनानै हाबा जानानै। दा बेबाराव उल्था क'क्राझाराव गुबुन हारिनि सिख्लाखौ हाबा खालामनानै बर' सेंग्राया थैनाय। आसरित काहानि। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बेनिफ्राय आं दहाय आगोलाव बेखौनो बुंबाय। दिनैनि दिनाव साफ्रोमबो मानसियानो गावबा गावनि जिउनि थाखाय साफ्रोमबो मानसियानो खामानि मावदों। आगोलनि दिन गैला, आगोलनि सम गैला। दिनै बाहेराव ओंखारबोयोब्ला हिनजाव मानसि, समायना सिख्ला मानसियाबो सिखाव, ट्रेनाव, बासाव। गुबुन जायगानि मानसि नुयोब्लानो लुथिनो नागिरो, थगायनो नागिरो। बासाव जिरायफाना थांनो नागिरो। जिरायफानानै लोगो जानानै नोंनो मायबा मोनसे होनानै नोंनि माल बुस्थु खावनानै लांजोबो। ट्रेनाव हिनजाव मानसि, सिख्ला मानसियानो सिखाव। आसरित। जोंनि बर' हारिनि सिख्लाफोर, हिनजावफोरा सिखाव खावनो रोंगोन? हागोन? मालाबाबो हाया। जोंनि बर'फोरा दिल्लीयाव बड'लेण्ड बिनो फैयोब्ला, दिल्लीयाव मिटिङाव फैयोब्ला ट्रेनाव जों खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों, मबाइल खावजादों, फैसा खावजादों। दुनियाया ओरैबायदि ना बाहेराव न'निफ्राय ओंखारबोयोब्ला। नाथाय जों बर'फोराथ' बिब्दि नङा। नंगौ, जों बर'फोरा सिखाव खावनो हायो। हिनजावफोरा, सिख्लाफोरा लोगो जाफ्लानानै मालाबाबो हाया। थगायनानै बुथारजायो। आरो दिनैनि दिनाव गुबुन हारिनि सिख्लाखौ हाबा खालामनानै थैनायबो जोङो नुनो मोनबोबाय आरो खोनानो मोनबोबाय। दा मोजां मोननायाव माबायदि थैनो? दिनैनि दिनाव साफ्रोमबो मानसियानो गावबा गावनि
जिबनखौ दैदेनलांनो थाखाय मोजांनिख्रुइ मोजांसिन जानो थाखाय दिनैनि दिनाव नोंथांमोना नुगोना नुवाखै एसेबां समायना समायना सिख्लाफोर जरहाटआव गुवाहाटीयाव मिया आरो दाखालि पुलिसफोरा हमनानै बोखांदों बिउटी पार्लारनिफ्राय हटेलनिफ्राय ओरैबायदि समायना समायना सिख्लाफोर जरहाटनियाथ' बेसेबांबा समायना समायना सिख्लाफोर 7 जन 8 जन 10 जनसो ओरैबायदि समायना समायना सिख्लाफोर महर मोखाङाव नायोब्ला माने बासिथावनायानो नङा नाथाय बिसोरनि खामानिया गावबा गावनि जिबनखौ दैदेनलांनो थाखाय बिसोर मा खामानि मावनो गोनां जादों मा खामानि मावदों हटेलाव ओरैबायदि इन्जय खालामदों लोंदों जादों मोसादों भिडिअ बानायदों आरो मा खामानि मावदों सिंजों अब्ला नाय एसेबां समायना समायना महरनि सिख्लाफोरानो बेफोरबायदि खामानि मावनानै जादोंब्ला गावबा गावनि जिउनि थाखाय अब्ला दिनैनि दिनाव सोरखौबा गोसो थोनानै मोनियाव सोरबा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा थैथावना साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव जिउनि थाखाय गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय मोजांनिख्रुइ मोजांसिन खालामनो थाखाय साफ्रोमबो मानसियानो खामानि मावदों मोजाङानो जा गाज्रियानो जा सोरबाया गोसोथोनायखौ गारदों सोरबाया सोलायदों गोसो थोनायनि थाखाय थैथावा सिख्लायाबो थैथावा सेंग्रायाबो थैथावा मालाबाबो थैथावा साननै सानथाम 10 दिन 20 दिन टेनसन जागोन 10 दिन 20 दिननि उनाव आरो नों बेखौ बावलांगोन बे सोरमोनसो जागोन दिनैनि बे थासारिखौ नायोब्ला दिनैनि बाहेरनि दुनियायाव माबायदि थाखा फैसानि थाखाय माबायदि मानसिखौ बुथारनानै खावना लांनो नागिरो मानसिजों लोगो जाफ्लानानै गुबुन जाथिनि मानसि नुयोब्लानो जोंथ' बाहेर दुनियायाव दाब दाब जायगाखौ बेरायनाय मानसि रिक्सा आलानिफ्राय लानानै सब मानसियानो थगायनो नागिरो 100नि जायगायाव 500 200नि जायगायाव 1000 नोंखौ बबेथिंबा लांनानै बबेथिंबा दोनहैनो नागिरो बबेयावबा हटेलाव सोनो नागिरो हटेलाव सोनानै थगायनो नागिरो दुनियायाव फैसानि थाखाय आरो थांना थानो थाखाय थगायनोल' नागिरो ओरै लोगो मोनगोन नोंखौ हेफाजाब होग्रा सापर्ट खालामग्रा बाहेरनि मानसि नुनायाव स्टाइलाव बेनियाव फैसा थानो हागौ बे मानसिया बेफोरबायदि जोंनि महराव जोंनि स्टाइलाव ओरैबायदि थगायनो नागिरो न'निफ्राय ओंखारबोब्लानो माने नोङो रेडि जाखादो आरो गुबुन मानसिजों माबायदि थानांगो जेसेबां मानसि थैयो नंगौना नुवाखै ट्रेनाव मानो थैदो सोर बुथारो बहुत काहानि दङ ओरैनो थैया ओरैनो बुथारा नोंखौ खावनो नागिरो नोंजों लोगो जायो बेफोरबायदिनो बुथार गारना दोनो जेबो साना मानसि बुथारनाय जेबो साना नांगो गावनि जिबनखौ दैदेननो थाखाय फैसा जेबो नङा मानसि सासेनि जिबना दिनैनि दिनाव बाहेर दुनियायाव बेफोरबायदि जानानै दङ अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द